खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो आरो लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटआवनो दं लोगोफोर, नोंथांमोननि बा आबादारिफोरनि जि पिएम किसाननि जि फैसा 22थि जि इनस्टलमेन्टनि फैसा दे लोगोफोर, बे फैसानि जि फैसा सोनायनि डेट, बे डेटखौ मैया टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होबाय दे लोगोफोर। दा बिनि फाइनाल डेटआ ओंखारबाय आरो लोगोफोर। दा नोंथांमोननो आं नैबेखौ दिन्थिलांनो नागिरदों लोगोफोर, नैबेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। मैया टुइटारनि गेजेरजों बिथांमोना एक्स टुइटारनि गेजेरजों बिथांमोना बेवहाय फोरमायनानै होदों आरो 22 इनस्टलमेन्टनि जि फैसा सोनायनि डेट, बेखौ दानि सोलिबाय थानाय जि मार्चनि 13 थारिखआव नोंथांमोना बे पिएम किसाननि 22थि जि इनस्टलमेन्टनि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन आरो लोगोफोर। नै बिथांमोना बेवहाय फिक्स डेटखौ होबाय आरो लोगोफोर। दानिया गोबाङानो पिएम किसाननि फैसाखौ सोनायनि डेटखौ नेनानै दंबाय दंमोन लोगोफोर। दिनै बिनि फाइनाल डेटआ ओंखारनानै फैबाय आरो लोगोफोर। बेनि गेजेरावनो सोरबाफोर सिगांनि जि 20 इनस्टलमेन्ट आरो सोरबा 21 इनस्टलमेन्ट, मोननै इनस्टलमेन्टखौबो मोनिफोरा बे बाराव खेबसेयैनो 6,000 मोननो हागोन दे लोगोफोर। खेबसेयैनो नोंथांमोना मोनथाम इनस्टलमेन्टनि 6,000 मोननो हागोन। नाथाय नोंथांमोना माखासे खामानिखौ मावनानै लानांगोन, अब्लासो नोंथांमोना खेबसेयैनो बे 6,000 फैसाखौ मोननो हागोन दे लोगोफोर। नङाबा नोंथांमोना मोननो हानाय नङा। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय लोगोफोर। दानिया नोंथांमोना बे 6,000 फैसाखौ खेबसेयैनो मोनथाम इनस्टलमेन्ट मोननो थाखाय मा मा खामानि मावनानै लानांगौ, बेखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायलांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर। दाथ' फाइनाल डेटखौ नोंथांमोना मिथिबाय, गोबाङानो नेनानै दंमोन। बे 13 मार्चआव नोंथांमोना नैबे दा सोलिबाय थानाय मासनि 13 थारिखआव नोंथांमोना बारा दिन गैला लोगोफोर, सानथामल'सै गेजेराव। बेनि गेजेराव नोंथांमोननि पिएम किसाननि जि 22 इनस्टलमेन्टनि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोननो भारत सरकारा सोनानै हरसिगोन आरो लोगोफोर। दा नोंथांमोना मा मा खामानि मावनानै लानो नांगोन, बा बे 22 इनस्टलमेन्टखौ मोननो थाखाय, बा माखासे थाबोनाय जि इनस्टलमेन्ट फैसाखौ खेबसेनो मोननो थाखाय, 6,000 मोननो थाखाय नोंथांमोना मा मा खामानि मावनानै लानांगोन, बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनि। गिबियावनो नोंथांमोना नैबे पिएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैदो। दानिया बेवहाय नोंथांमोना पिएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव नैबेखि खनाखै दंना लोगोफोर, नै आपडेट मिसिं इनफरमेसन बेबायदि लिरनाय दंना लोगोफोर, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनांगोन आरो लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेस श' जाबावसिगोन आरो लोगोफोर। दानिया नोंथांमोना नैबेवहाय नोंथांनि जि आधार कार्ड आरो लोगोसे नोंथाङा नैबेखि थानाय आगसिखि थानाय जि केपचार कड, बेखौ नै बक्सआव बहायना लानानै सार्च बटनाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन दे लोगोफोर। बेनिफ्राय नैबे गोजौआव दंना आधार, आरो गाहायाव दं मोननै टिक मार्क दं। नोंथाङा आधार कार्डजों बानायनो हागोन, आरो सोरबाया रेजिस्ट्रेसन नाम्बार दंबा रेजिस्ट्रेसन नाम्बारजोंबो नोंथाङा बेखौ अपेन खालामनो हागोन आरो लोगोफोर। बे जाबाय नोंथांमोननि जिखिनि डकुमेन्ट्सखौ नोंथाङा होजादोंमोन, बा बे लेन्ड हल्डिंआनो जा, बा माखासे नोंथांनि जि होजानाय डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना बेवहाय आपडेट खालामफिननांगौ लोगोफोर। नोंथांमोना आपडेट खालामोब्लासो, नोंथांनि जि हानि लेन्ड हल्डिंखौ जुदि गोदानै आपडेट होफिनोब्लासो नोंथांमोना बे थाबथानानै थानाय जि 20 इनस्टलमेन्ट आरो 21 इनस्टलमेन्ट, लोगोसे नैबे दा मोननो थांगासिनो दङ 22 इनस्टलमेन्ट, खेबसेयैनो नोंथांमोना जयै 6,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना मोननो हानाय नङा। बेखायनो नोंथांमोनाबो जुदि बेफोर खामानिखौ जुदि मावनानै लायाखैब्ला, दासिमबो जुदि आपडेट खालामनानै लायाखैब्ला, नोंथांमोना आपडेट खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना खेबसेयैनो 6,000 फैसा मोननाय नङा दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। जुदि आरो बेनि गेजेरावनो जुदि नोंथांमोननिया लेन्ड हल्डिंल' प्रब्लेम गैयालासिनो, सोरनियाबा जुदि EKYC आबो जुदि प्रब्लेम दङब्ला, आरो लोगोसे सोरनियाबा आधार कार्डजों जुदि बेंकजों लिंक गैयाबा, जायखौ होनना बुङो DVDजोंबो जुदि लिंक गैयाब्ला, नोंथांमोना बे फैसाखौ मोननो हानाय नङा दे लोगोफोर। दा मोननो थांगासिनो दङ, बेखायनो नोंथांमोना बे खामानिखौ थाबैनो नैबे सानथामनि गेजेरावनो मावनानै लाथार आरो लोगोफोर ना। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि लेन्ड हल्डिंआनो गोबांनियानो प्रब्लेम जाखादों, बेखायनो नोंथांमोना बेवहाय लेन्ड हल्डिंखौ खनसे आपडेट खालामनानै गोदानै डकुमेन्ट्स होफिनबानो जाबाय आरो लोगोफोर दै। बेयो माने गोदानै बे अपसना ओंखारनानै फैबाय, नोंथांमोननि आपडेट मिसिं इनफरमेसना। बेवहाय नोंथांमोना आपडेट खालामनानै लानो हागोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय, नोंथांमोना थाबैनो मावनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। दानिया नैथि आपडेटआवनो दं लोगोफोर, नोंथांमोनाव दिनै अरुण'दयनि 3.0नि राङारि अनसुंथाइ सोगोन दे लोगोफोर। बा बे 3.0नि राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना दा फुंनि 10:30 बाजिनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि एकाउन्टआव अरुण'दयनि 3.0नि फैसाया हाबफैगोन दे लोगोफोर। दा बेनि गेजेरावनो नोंथांमोना बेसेबां आइजोआ बेवहाय मोनगोन, 40 लाख बेनिफिसारिफ्रा बेवहाय
बे अरुण'दयनि 3.0नि फैसाखौ मोनगोन दे लोगोफोर 9,000 खरै नोंथांमोना मोननो हागोन। दा बेनि गेजेराव जुदि नोंथांमोना बे 9,000 फैसाखौ आसाम गभर्नमेन्टआ सोना हरखांनायनि उनाव नोंथांमोना बोरैहाय चेक खालामो आरो लोगोसे नोंथांमोना गाव गावनि जुदि एकाउन्टआव थाङालासिनो मबाइल फनजों बोरैहाय चेक खालामो बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना नायलांबानो थाबानो जाबाय लोगोफोर। दिनै नोंथांमोनाव 9,000 फैसाया हाबफैमारदोंना हाबफैमाराखै। दा गिबियावनो नोंथांमोना गाव गावनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो आरो लोगोफोर। आंबो बेवहाय आंनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लाबाय। बेवहाय नोंथांमोना मा सार्च खालामनांगोन? दानिया बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनांगोन बेवहाय PFMS नोंथांमोना बेखौ सार्च खालामनानै होदो लोगोफोर। नै बेवहाय गोजौआव नुजाखाबाय। बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव लोगोफोर दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेस श' जासिगोन आरो दानिया नोंथांमोना बेफोराव जेरावबो थुनो नाङा। नोंथांमोना मायाव थुनो नांगोननो आं नोंथांमोननो खोन्थानो दे। गोजौखै नै बेवहाय 3 डट दङ ना आगदाखै, सरि नै बेवहाय 3 डट दङ ना, बे आगदाखै थानाय 3 डटआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जागोन। दानिया आगसिखैजा नैबेवहाय माखासे अपसनफोर ओंखारबाय आरो लोगोफोर ना। आं बेवहाय नोंथांमोना बबेयाव थुनांगौ बेखौ खिन्थानोसै लोगोफोर। दानिया नोंथांमोना नैबेवहाय सेकेन्ड अपसनाव दंना पेमेन्ट स्टेटास, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो लोगोफोर। आं बेवहाय खनसे क्लिक खालामनोसै। खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेबायदि ग्रिन कालारजों अपसन मोनसे ओंखारगोन दै। बेनो जाबाय नाउ इउआर पेमेन्ट। नै बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होनांगोन आरो लोगोफोर। आं बेवहाय खनसे क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेस श' जासिगोन दानिया लोगोफोर। दानिया नै आंनाव बेफोरबायदि इन्टारफेस श' जाबाय। नोंथांमोनावबो बेबायदि इन्टारफेस श' जागोन। दानिया नोंथांमोना बेवहाय मा खालामनो नांगोन? नोंथांनि जे बेंक, बे बेंकखौ नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामनांगोन। नोंथांनि बेंकआ मा? ना SBI, ना इउक', ना इउनियन, ना ग्रामिन भिकास, नोंथाङा बेवहाय जि बेंकआव दङ, नोंथाङा जियाव एकाउन्ट खुलिदों बे बेंकनि नामखौ बेवहाय एन्टार खालामनानै होबानो जाबाय आरो दै लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना सेकेन्ड अपसनाव नुदोंना, सेकेन्ड अपसनाव नोंथांमोना इन्टार एकाउन्ट नाम्बार, नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ बेवहाय होनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना थार्ड अपसनाव दंना इन्टार कनफार्म एकाउन्ट नाम्बार, नोंथांमोना फिन आरो खनसेबाव नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ बेवहाय इन्टार खालामबावनानै लानो नांगोन दे लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना खननै जि एकाउन्ट नाम्बारखौ इन्टार खालामखांनायनि उनाव नैबेवहाय नोंथांमोना मा नुगोननो? केपचार कड नुगोन दे लोगोफोर। बे केपचार क'डखौ नोंथांमोना नैबेवहाय नैबे लांदां जायगायाव नोंथांमोना सेम लिरनानै बेवहाय केपचार क'डखौ बहायनानै होनो नांगोन आरो नै भेरिफिकेसनाव, अल भेरिफिकेसनाव दे लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना नै बेवहाय लिरनाय दंना सेन्ड OTP अन SMS, नै बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होनांगोन आरो नै बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि जि एकाउन्टआव नोंथाङा मबाइल नाम्बार होदोंमोन दै, बे एकाउन्टआव नोंथांमोननिया OTP थांगोन लोगोफोर। OTP, बे OTPखौ नोंथांमोना बेवहाय बहायनानै होनांगोन। अब्लानो नोंथांमोननि जि एकाउन्टआ बेवहाय अपेन जागोन आरो बेवहाय अपेन जानायाव नोंथांनि स्टेटासखौ नोंथाङा नायनो हागोन। दिनै नोंथांनि जि अरुण'दयनि 9,000 फैसाया आसाम गभर्नमेन्टआ सोहरखांनायनि उनाव नोंनि एकाउन्टआव हाबफैगोन ना हाबफैयाखै दे लोगोफोर, बेखौ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे मासाव बेसेबां फैसा मोनबोखो आरो मानि फैसा मोनबोखो बेखौबो बेवहाय गासिबो श' जाजोबगोन लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। नोंथांमोना गाव गावनि मबाइल फननि गेजेरजों बेबायदिहाय चेक खालामनानै नोंथांमोननि जि दिनैनि अरुण'दय 3.0नि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना नायनो हायो आरो लोगोफोर। दा नोंथांमोना बेंकआव थाङालासिनो दा 10 बाजिनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बे फैसाखौ चेक खालामनानै लाबानो जाबाय। 10:30 जानाय लोगो लोगोनो नोंथांमोननि एकाउन्टआव हाबफैगोन ना हाबफैयाखै। आरो बेनि गेजेरावनो आं नोंथांमोननो मोनसे फोरमायहरखाबाय, जुदि नोंथांमोना सिगांफोराव माखासे खामानिखौ मावनानै लायाखैब्ला, KYC जुदि एकाउन्टआव होनानै लायाखैब्ला आरो बेजों लोगोसे नोंथांमोना DBTखौ जुदि लिंक खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना मा मोननो हानाय नङा, दिनैनि जि 9,000 फैसा बेखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो सिगांनि भिडिअ'आवबो फोरमायखादों आरो आं दिनैबो बारे बारे नोंथांमोननो फोरमायबाय, जुदि नोंथांमोना बेफोर खामानिखौ मावनानै लायाखैब्ला। आरो बेजों लोगोसे जुदि नोंथांमोना अरुण'दय 3.0आव जुदि फर्मखौ साबमिट खालामखांबाय, बा जाय बिथाङा बे नोंथांमोननि फर्मखौ लानानै थांखांनायनि उनाव नोंथांमोना अरुण'दयनि जुदि पर्टेलाव एप्लाइ खालामहैयाखैब्ला बा हाबहैयाखैब्ला बा सोहैयाखैब्ला नोंथांमोना बे अरुण'दयनि 9,000 फैसाखौ मोननाय नङा होननानै चिफ मिनिस्टार बिथाङाबो फोरमायनानै होखादों लोगोफोर। नोंथांमोना जुदि बेखौ सिगाङावनो जुदि मावखानानै लायाखैबा दिनै नोंथांमोना अरुण'दयनि 9,000 फैसा मोननायाव आन्दायनो नांगोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो दिनैनि आपडेटनि गेजेरजों फोरमायहरबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ'आव बेबायदिनो लोगो मोनगोन। थेंक इउ, बाय बाय, गोजोन्थों।